जों तिनी प्रेस मिट खालामनानै हिङाखाय सिनी रामचंद्रघाट ब्लक कमिटी खामानोते थानाय 18 तारिख जुलाई चंदन पत्रिकाओ कायसा ओ रामचंद्रघाट ब्लक कमिटी त्रिपुरामथा आबनो खामानोते जे कक कामानी आबो नतैनो तिनी जों मीडिया रक बाय मालायलायखा मूल कारण हिङाखाय ओ जागाओ हायकेनो सैजाखा रामचंद्रघाट त्रिपुरामथा ब्लक कमिटी जे खामानी आ जागा गंडगोल नांलायखा दलबाजी उंलायखा गंडगोल गोष्ठीबाजी उंलायखा अमाहायखाय पक सिथल जाखा जों आबनो तिनी रामचंद्रघाट ब्लक कमिटी त्रिपुरामथानि उंगै बेलायखाय आबनो निंदनीय एबा धिक्कार जानांगौ तामले हिनबा सिनी रामचंद्रघाट ब्लक कमिटी त्रिपुरामथानि कोनो आंतै दलबाजी बा गोष्ठीबाजी करी जों जतनो पालखाय मिलिलायनो तिनी प्रेस मिट खालाय दङ ब्लक कमिटीनि उंगै तिनी जागाओ रामचंद्रघाट ब्लक कमिटीनि त्रिपुरामथानि प्रेसिडेंट दङ युथ्सनि प्रेसिडेंट दङ ते आदं रक दंबायो YTF नि सेंट्रल आदं रकबो दंबायो अब सम्पूर्ण मिथ्या ते ओ जागाओ सिमिया सिनी बरम गनां EM सार सुहेल देबबर्मानि बिरुद्धे जे अपप्रचार चालक जाखा जे बिन बिरुद्धे कक खामिया रक सैजाखा अबनोबो जों सेलांमा जानांगौ नाख्लेमा जानांगौ ताङै हिनबा ब लुकरक बाय काहाम सम्पर्क नारगो लुकरकनि बागै काहाम सामुं खायनानि बागै ब खालाय दङ जों जत चिनी ब्लकनि आदं एबा चिनी विलेज लेभेलनि आदं जरातै काहामखाय सम्पर्क नारगैनो लुकरकनि तामो जों जाल दं आबनो बाहायके काहाम खायमानो बा आबो चायतगै दङ बिनि जे व्यक्तित्व बिनि जे सामुं काहाम खायमानो आबनो बाहायके केबें मुं कलायो बिन व्यक्तित्व नष्ट खायनानि बागैसे तिनी अमाहायखाय पत्रिकाओ ताताल कक सैनाय याकौई चिनी सार सुहेल देबबर्मानि बिरुद्धे अपप्रचार खालाय दङ जों आबनो चिनी रामचंद्रघाट ब्लक कमिटीनि उंगै बेलायखाय नास्लायमानि जानांगौ सेलें मासिचा कक हिनै जों जानांगौ धिक्कार जानांगौ अ जागाओ अबनो सानानि मुचुंगो चिनी संबाद माध्यम हिङाखाय चिनी गणतंत्रनि चतुर्थ स्तम्भ एबा पिलार हिंजागो संबाद माध्यम गुबै कग्न सराय सरायके सैके जानाय संबाद माध्यम से तिनी अमाहायके कग्र सै दंहाखाय लुकरक बाहायखाय विश्वास खालायनाय लुकरक बियांग थांनाय तिनी संबाद माध्यमनि बिसिंतै लुकरक अनेक सायमानो लुकरक अनेक सेवैमानो आं तिनी कग्न सानान मुचुंगो गुबै कग्न सराय सरायके सैजाबनानै उंथुन आमतै ताताल कग्रक ता सैथुन चिनी रामचंद्रघाट जे ब्लक कमिटीनि त्रिपुरामथा जों कोनो गंडगोल करी जों केवल नास्लायलाया जों खोथा लायै काहामखायनो सामुं खालायलाय दङ तिनी जागाओ आंनि जत आदं रक दंबायो बिनि बागै आं सानानि मुचुंगो बुसकांगो अमाहायरक तांथुन गाय मोसक कक सायनो आंनि जे कक सामानि अरब पारिखा हामबाय आंनि सिनिमुं हिङाखाय आंनि बुमुं विकास देबबर्मा आं त्रिपुरामथा रामचंद्रघाट ब्लक कमिटीनि वाइस प्रेसिडेंट।